हाबा जोबखांनाय लोगो लोगो आफानि फैसाखौ खावनो गोनां जादों। बेनिफ्राय आफाया फैसाखौ नागिरना मोनासै सानखाबाय बे फिसालायानो लाबाय बे हाबायाव दाख्लैबो बिदि देखायनो आफाया दा होखारबाय होसोबाय खारबाय आं गिनानै। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनानै थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबसननानै नायदोंब्ला गोदानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। बेखौनो माने बार बुंनाय जायो आरो साबस्क्राइब खालाम ओरै होननानै माने जायफोरा गोदान नायफ्लांदो बेफोरनि थाखायल' दै लोगोफोर। ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। ओमफ्राय लोगोफोर जेने तेने अखाजों बांखाजोंबाबो खर'खौ माने स्र' लोबना लाबाय आरो माने बिराद गोबाव जाबायमोन खर' लोबिया लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने अखाबाबो लोबथारबाय आङो। ओमफ्राय ओरैबायसा खोमसि जादों लोगोफोर जेन'बा हर जाफिननाय बायसासो आरो अखायानो ओरैबायसा फैहांदो खोमसि दाउखा बिदै आरो लोगोफोर। सान जाखोना हर जाखो हमनानैनो मोनला आरो खोमसि जाजोब्बाय नै टाइमाथ' दा 10ता साराय 10तायानो जाबाय लोगोफोर। इनिफ्राय नायदो नै ओरैबायसा खोमसि जाजोबदों अब्लाबो जि जोम स्र' आरो गथ'फोरनि ड्रेस पार्टि माबा पार्टिखौथ' सुखानांगौ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय जि अखा हांदो नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। फिसाला गिदिरा स्कुलाव थांबाथाय बोराय बुरै ओमफ्राय बाबु फिसाल' जायो नालाय ओरैबायसा स्रि स्राय जायो आरो लोगोफोर। मानो होनबाथाय आङो ब्लग भिडिअ लानो नागिरदों दुदुआसो सिगांनो इहा नायनाय मा जाबावगोन आरो बेटाजो। ओमफ्राय लोगोफोर बिदिनो माने न'खायाव थाबाथाय जमा जमा बिजावजालि बिखुमजो गथ' गथाय जि दावराव गोम गोमथारमोन आरो। ओमफ्राय नै दा बेयाव फैनानै हादानाव फैनानै बिराद स्रि स्रायनि शब्द आरो ओमफ्राय एसे गोसोखौ स्रां गैया मोनो आरो इन्टारेस्ट गैया मोनो। मिनिनाय गैया मानाय गैया बोराय बुरैजोंलाय माखोथो मिनिबाय थानो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय एसे एडजास्ट जाया मोनदो आरो लोगोफोर गोसोखो। ओमफ्राय बेयावनो दाखालिनि भिडिअ माने सासे आगै जायोना आदा जायोमोन जायखिजाया होनहरदो आरो एसेबां जुदि अनलायलायोमोनबा नोंलाय मानोथो जुदा जाना फैनाय बायदि खोथा बुंहरदो आरो। एक्सुवेलि बिदि नङा आरो अनलायलायबादि इफोरबायसा बुरैलायजासे जमा जमा थानांगौ बियो मोनसे बाथ्रा नङा। माने जुदायाथ' सानसे नङा सानसे जाखागोन। जोंथ' दा एसेबां जमायानो थाना फैबाय दिनै जोङो 13-14 बोसोर गाहाम जाबाय आंनि फिसाला गेदेरा। एसे गोबाव थानानैलाय माथो नांबावगौ नङा होमबा। आरो बिदिनो मानसिफ्राबो बांलांबाय दङ बिजावजालिनि फिसा बिनि फिसाथ' बुरजा जाखायो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय इफोरबायसानो जोङो रायलाय होनलाय माने जुदा जानाय जादों आरो इफोरबायसा माने नांलाय खमलायै माने जुदा जानानै फैनाय जायाखै नालाय रायलाय होनलायसो फैनानै जुदा जानाय जाबाय नालाय लोगोफोर। बिराद गोसोखौ अखान्थि मोनो आरो ओमफ्राय नांलाय खमलाय जाना फैबासो बियो है इफोरबायसा नांलायनासो फैदो इफोरबायसा माना फैदो रागजो खंजो जेबो माने न'खरनि फारसे बा बिजावजालिनि फारसे साननाया फैनाय नङामोन। दा जोङो रायलाय होनलायसो जानानै फैबाय जेला गोसोखौ इसे अखान्थिया दाबो मोनबाय दं आरो। मानो होनबाथाय जोङो दा जानाय लोंनाय समावबो बा थानाय समावबो स्रि स्राय माब्लाबा गोसोखाङो आरो बिजावजालि जमा जमा थानाय। गावसोरबो गोसोखाङोनो गावसोरबो बुंदों आरो आं थांनायावहाय माने इसे बोरैबा मोनो आरो ओरै होननानै गावसोरबो बुंदो आरो। मोनखागोन ना जायबाबो जायसो माने गेदेर परियालनि न'खरनि मानसि बिथांमोनाथ' अलरेडि मिथिखाजोबगोन माबोरै जायो माबोरै मायो। खायसे मिथिगोन खायसे मिथियैया माने बिदिनो गाज्रि सानना लासिगोन आरो ना मा होनो लोगोफोर। दिनैनि आदारा रेडि जालायबाय नै लोगोफोर आंना दालि केसारिखौ माने खारदै संनोसै आरो बेसे थाव जाबाय थानो ओरै होननानै माने दालिखौनो माने खारदै संनोसै आं दालि केसारि। ओमफ्राय लोगोसेनो भेन्दिखौ फ्राय खालामना दोननोसै। ओमफ्राय नै लोगोसे बिलाहि फिसा मा खालामनाय जायो बेखौ नायनोसै। मोननैसो लोगोफोर भिन्दि एवनायाबो। ओमफ्राय आंना फिसालाया बिराद भिन्दि मोजां मोनो दै लोगोफोर बिराद मोजां मोनो आरो भिन्दि फ्राय एवबाथाय माने दै होबाथाय बांद्राय मोजां मोना आरो जानो दै होनायखौ माने सुखुवा। ओमफ्राय बिदिबो गोरान एवबाथाय बिराद गोथाव मोनजायो आरो लोगोफोर फिसालाया आंना मा बुंनो आरो। ओमफ्राय नै मोननैसो आंना लोगोफोर भाजाया। लोगोफोर भिन्दिखौ माने हायखांना दोननानै बे भिन्दि एवनाय सारायावनो ग्रोब संबाय आरो लोगोफोर दालि केसारिखौ। ओमफ्राय लोगोसे ओंखामाबो सिटी होबाय आरो गोमबाय। ओमफ्राय लोगोफोर माने दिनैथ' मिरामिस नालाय जेबोथ' जाखाया दिनैथ' मंगलबाराव जेबो जाखाया लोगोफोर मिथिखायो। जाय आंनि भिडिअखौ नायो बिथांमोना मिथिखागौ। ओमफ्राय लोगोफोर आंहा
माने मिरामिसबासो बिराद मोजां मोनो मालाबा लोगोफोर सम सम संनो खावनोबो बिराद स्र' मोजांसो मोनगोन आरो हा बाराबा ओमफ्राय माने मोनजानाय बारायबाथाय आरो रबिबार समबारफोरावथ' ओरैबायसा माने मिरामिसानो जाखाया लोगोफोर मोनसे नङा मोनसे जायखिजाया मोनजागोखिन मोनजागोन आरो इयाव आङो सामब्राम गुफुर गरनैसो इनिफ्राय जाब्रां गरनैसो ओमफ्राय आलौ देनानै हरबाय आरो आं मस्ला मस्लि जेबो होलाया आरो खारदै ओंख्रियाव लोगोफोर ओमफ्राय खारदैखौ होना हरखाबाय आङो ओमफ्राय थाव एसे होदो ओमफ्राय जेबो होआसै बेयाव आलु सालुबो जेबो सेरासै आं बोरायाथ' आलुखौबो गथा गथि होबाथाय मोजां मोनथारा ओंखायनो आलुबो होआसै आङो मोनबायबो लोगोफोर नै आंना दालि केसारि खारदैया ओमफ्राय आङो माने बांद्राय गथाखौबो माने मोजां मोना ओंखायनो रोसि दोनबाय आरो नै एसे स्ल'यैनो दोनबाय मानो होनबाथाय गथाखौ मोजां मोना नालाय आङो लाथाबनो ओंखायनो माने दैयैनो दोनबाय आं खारदै संख्रि एसे साखिना नायनि र' बोरै जादों बोरै जायाखै बरिया लोगोफोर खारदै संख्रै एकदम मजा बया गोथाव जादों लोगोफोर दिनैनि खिनिया माने जासाबलायबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रिया बेखिनियानोमोन आरो ओमफ्राय लोगोफोर आं दासो माने नै जेम्स फंबायनि भिडिअ नायदोंमोन आरो लोगोफोर बिथाङा बुंदों आरो गावसानि बिफानि फैसा 4,000 औवा फाननायनि फैसा 4,000खौ खावनानै गाव लांदो जाहैबाय जुलिनि उनाव फैसा गैयिनि उनाव ओरै होननानै बुंदों आरो एक्चुअलि बिदि नङाबो जानो हागौ जेम्स फंबाया माने डाइरेक्टलि माने बुंनो हायाखै माने सेंग्राफोरखौ बुजायनाय फावैसो बे बाथ्राखौ बुंदो आरो बियो लोगोफोर माने फैसा नङाब्लाथ' जुलिखौ जानो हाखाया आरो होननानै माने बुजायलांदो आरो ओमफ्राय आङो भिडिअखौ माने नोंथांमोननो एसे होना होनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माने दानि जुगनि सेंग्राफोरनि थाखाय बिराद मोजां भिडिअ आरो नायलांबानो जाबाय आरो ना हाबा जाखांनानै जोंहानि आफाजों आं मा जादों मोनथिनो लुबैदों सेंग्राफोर हाबा जाखांनानै आंहा दिनै गोदाव सोराव बे हाग्रा गेजेराव मानो थानो गोनां जादों भिडिअखौ जोबजासिम खोनासं बे जंगालाव मेगन देख्लं जालायबाय मा खालामगासिनो दङ आरो माखासे बुंबावगासिनो नोंहा जुद्धनि भिडिअ लाबोनायानो मा जुद्ध जादों नों मा भिडिअ लाबोआ नों मा होआ गोबां बायदिसिना बेनिफ्राय बाथ्राया ओरै आं हाबा जाबाय खामानि मावनानै एसे रां बुथुमनाय दंमोन आंनाव दङमोनब्ला हाबायाव दाखालिबावनियाव हाबायावथ' गिदिर नङा ओरैनो फिसासोमोन गुबुनफोरनि बायदिथ' आं बानायखानो हायाखै हाबायाथ' जाबाय रां एसे बुथुमना दोननायजों खामानि मावनानै दा फैसाया जोबनानै जोंहानि आफाया औवा फिसा बै सोनाबा दैमा सेराव गायना दोनना औवा फिसा फाननाय दंमोन बेस्राया 5,000सो 6,000सो मोनदोंमोननो गावगाय बाजार खालामखांनानै 4,000सो दंमोन हाबा जोबखांनाय लोगो लोगो आफानि फैसाखौ खावनो गोनां जादों बेनिफ्राय आफाया फैसाखौ नागिरना मोनासै सानखाबाय बे फिसालायानो लाबाय बे हाबायाव दाख्लैबो बिदि देखायनो आफाया दा होसोबाय खारबाय आं गिनानै दा हाग्रा बारि ओंखाम गैया फुङाव खेबसे केसारि मोनजायो सानफुआव गैखाया मोनायाव सेम बेफोरबायदिनो सानबा 6 दिन जालांबाय मेगन मानि गोथौ जालायलांबाय आरो मानसिफोरजों रायजानाय बुंजानायखौथ' दा बुंखासै आंनि काहानिया बेफोरबायदि सेंग्राफोर रां रुफा गैयाब्ला थाखा फैसा बुथुमनानै लानो हायाब्ला सहसाव हाबा खालामनाङा आं बायदि जागोन नङाब्ला बिफानि 4,000 फैसाखौ लानानै खावनानै होसोजानाय दा हाग्रा गिदिंगासिनो दङ जोंहानि आफाखौथ' मिथिखागो जाबायदि दादागिरि आरो गरमबो मानसिया बेनिफ्राय जोबोर अनसुला बिराद मानसि अनो आफाया बिहामजोखौबो जोबोर अनो बियो बयखौबो अनो बियो ओरैबायदि अनो मानसिया बियो गुबुननि माबा खालामा जानला मोनला खालामा मानसि अनो बियो दा आंखौ आरो अना आरो आंखौ होखारना हरदों बेनिफ्राय दा गिनानै बाजैनोबो नोंसोरनि कलखौ हरनो हायाखै बोरैब्ला आफायासो हरदो आंखौ हरदो होनना मिथिबा
बिहामजोखौबो रायनो हागो बेनिखायनो खारा दंफैयो आं हाग्रायाव बिराद दुखु जाना दंफैयोमोन मोनजाया मोनलोङा ओरैबायदि दुखु मोनदो हा रां रुफा बुथुमनानै लाफुंबायमोन नङाब्ला आं बायदि खारनांगोन जुलि जानोब्ला गोबां रां नांगौ रांखौ मोजां बुथुमना ला हाबायाव थाखा फैसा स्र' जोबजोबगोन बेनिफ्राय नेक्स्ट दिननिफ्राय माखौ जागोन मागोन नायदावबाय थानांगोन दाहार लानानै आरो जुलि खालामना लायोब्लाथ' गैबावला खालामनाय समाव दाहार लाबाय दाहारखौ माजों मारिगोन बेफोरबायदि जानाङा फैसाफोरखौ बुथुमजोबना लाग्रो बेनि उनाव आरामसे हानाय बायदि जुलि खालाम नङाब्ला औवा फाननाय फैसाखौ खावना लानानै आं बायदि हाग्रा गिदिंथिंनांगोन दा आं मा जादों मिथिबायना बै जों गंगार थाइसुब होनना बुङो गोलाव गोथां जायोना मोनबा गोसोम जायो गोदैथार ओरैबायदि दङ बे जायगायाव बेखौनो जायै दंगासिनो दं आङो बिफाजों ओंखारजाना